हाय लोगोफोर मणिपुरिफोरनि हाबा नायनानै लादो हिन्जाव गोदान लायनो थांनो ओंखारदों बिसोरो नै बिसोरनि ड्रेसा नायदो जा समायनाखा ओमफ्राय बिसोरो हिन्जाव गोदान लायनो थांनो ओंखारदों आरो दा बिराद सना गिदिर गिदिर माला गिदिर गिदिर गानसोगारो बुरिफोरानो समायनाबो नुसोयो मालाय गासिबो माने देलायजोबो आरो रावबो बेबायदि देलायि नङा बिराद मोजां नुयो हौवाफोरा गुफुर गुफुर गानजोबो गासैबो ओमफ्राय दा बिसोरो हिन्जाव गोदान लायनो थांहांदों हौवा गोदान लानिफ्राय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां हिन्जाव गोदानखौबो देखायगोन आङो नायलांबाय थाबानो नुलांबाय थागोन नोंथांमोना ada dengan video. Kopi kan ya? sang ini kok gari coba ya gari coba kali ya वीडियो अपलोड कर देना Manipurni siklaver, Manipurni haba. Mama, oh,